ओमफ्राय जेरै होनदों टु हेलमेट्स फ्रि, दा हेलमेटखौ मोननै फ्रि होबाय नै। बेलाय हेलमेट मोननै फ्रि खारो। मोजां मोनबाय मेडाम? औ, मोजां मोनदों सार। माबायदि डिअ स्कुटियालाय? मोजां। मोजां। हन्डा डिअ माबायदि सालायनोलाय? मोजां। मोजां दा? बेवहाय मोजां स्पेसियेल फिचार्सफोर बिथांमोना सोबाय हन्डा कम्पानिया। खुलुमबाय लोगोफोर, दिनै आङो नोंथांमोननो माखासे गोजोनथाव खौरां होनो नागिरदोंलाय। जाय नोंथांमोना बाइक, स्कुटि बायनो प्लेनिं खालामनानै दङ, बे बोथोरावनो बायोब्ला गोबां बेनिफिट जागोन नोंथांमोनहा। आं दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि काजलगावनि एमएमएइच अट', जाया हन्डा श'रुम। दा लकेसना बेनो, बेयो जाहैबाय अभारब्रिजनि सानजाहा, हाइवेनि खोला, जेनाखि काजलगावनि पेट्रल पाम्प बेनि सानजाहा। बे लाइनावनो हाइवेनि खोलाहा फैब्लानो नोंथांमोना मोनगोन। नैबेयाव मोनसे अरेन्ज कालारनि बिल्डिं दङ। बे बिल्डिंनि गाहायावनो दङ एमएमएइच अट' काजलगाव चिरां। नोंथांमोना नुगोन। दा बेयाव माखासे कास्टमारफोरबो दंफैयो। बिथांमोननियाव मा मा अफार दङ, मानो नोंथांमोना बे बोथोराव गारि बायोब्ला गोबां मुलाम्फा जागोन, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। बेयावहाय सेल्स आरो सार्भिसबो जाखायो जाहैबाय। बेयो फुल अथराइज डिलारखा। दा हाबलांनि नै। मोखाङावबो नुबाय नोंथांमोना, बेफोरबायदि गारि डेम' खालामनानै दोनदों। ओरैबो दङ स्कुटिफोरा बांसिन आं नुनो मोन्दों। बेवहाय बिराद फेमास हन्डानि डिअ'। जायफोरा सालायबाय, माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। ओमफ्राय नायदो नै, गोदान गोदान आपग्रेड जाबाय थायो गोबां गारिफ्रा। बेफोरखौ नलेज लानाया मोजां नोंथांमोना जायफोरा मिथिया। ओरैबो दङ नै हन्डा डिअ' आरो हन्डा एक्टिभा। नायनि सावरायनानै मा मा माबायदि अफार जानानै दं बर्थमान। ओमफ्राय बेवहाय माखासे डिलिंस जागासिनो दं नै, कास्टमारफोरजोंहाय प्रसेसिं बायदिसिना। दा जोंनिनो बर' सुबुं अनार एबा मालिक नैबे बिथाङा। विनसां ब्रह्म। विनसां। ब्रह्म। विनसां ब्रह्म बिथां। दा बिथाङानो जाहैबाय सासे मालिक नैबे एमएमएइच अट'नि। दा बेनिफ्राय बर्थमान कास्टमारफोरनि थाखाय, बायग्राफोरनि थाखाय माबायदि एक्साइटिं अफार दङ नोंथांमोननि श'रुमनिफ्राय? माने माखासे बाइकफोरावहाय अफारा ओरैबायदि दङ, नोंथांमोननो हरफागोन एलइडि टिभि, जाया 32 इन्स। नोंथांमोना नायदो नै, एसपि 160, हर्नेट्स, सिडि 110, ओमफ्राय साइन 100। बेवहाय नोंथांमोना मोनगोन 32 इन्स एलइडि टिभि। ओमफ्राय बेजों लोगोसे हेलमेट मोननै मोनफाबावगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि माखासे गारिफोरखौ बायोब्ला नोंथांमोना सिलिं फेन एबा सिलिं फांखाखौ मोनगोन। बेजों लोगोसे हेलमेट गंनै फ्रि, बेखौ मोनलांगोन। बेजों लोगोसे एक्टिभा 110, डिअ 110, बेवहाय नोंथांमोना मोनगोन 3000 केसबेक। 3000खौ लोगो लोगो नोंथांमोना डिसकाउन्ट एबा मोनफिनगोन आरो केश बेक। बेनिफ्राय नैबे काजलगावनि जिनाखि एमएमएस अट', बेवहाय नोंथांमोना ओरैबायदि फेसिलिटि मोनगोन, एक्सचेन्ज फेसिलिटि एभेलेबेल, जिखुनु कम्पानि। जायखि कम्पानि। जिखुनु कम्पानि बाइक बा स्कुटि, बेखौ एक्सचेन्ज खालामनो हायो। एक्सचेन्ज खालामनो। औ, जिखुनु बाइक, स्कुटि नोंथांमोना बेखौ सालायनो बाबाय, गोजामद्राय जाबायला, लानानै फैदो, बेखौ दोनदो। बिथांमोना लाखिगोन, बिनि रेट दाननानै होगोन, नोंथांमोननो गोदान गारिखौ हरगोन। दा नोंथांमोना नायदो, एक्सचेन्ज फेसिलिटि एभेलेबेल, फाइनान्सआ इजिलि जागोन गोरलैयैनो। बेनिफ्राय डाउन पेमेन्टआबो खम डाउन पेमेन्टआवनो मोनगोन, ल' डाउन पेमेन्ट होनना बुंदों। बेजों लोगोसे टु हेलमेट फ्रि, हेलमेट मोननैखौ गासैयावबो गारियावनो नोंथांमोना मोननो हागोन। बेनिखायनो आङो नोंथांमोननो खिन्थादों, नैबे बोथोराव जे समावहाय अफारा सोलिगासिनो दं, बे अफारा जागायदों नैबे मे दाननि 5 थारिखनिफ्राय जागायबाय आरो बियो फैगौ जुननि 5 थारिखआवनो बे अफारा जोबगोन। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो बे अफारखौ मोनफानो थाखाय नैबे हन्डा कम्पानिनि बाइक, स्कुटिफोरखौ जाय नोंथांमोना लानो गोसो जानानै दं, नोंथांमोना थाबैनो लांफैदो नैबे एमएमएइच अट' काजलगावनिफ्राय। बे समाव आङो नोंथांमोननो मोनसे गोदान मडेल सौफैनायखौ आं नोंथांमोननो खिन्थानि। बेवहाय मोजां स्पेसियेल फिचार्सफोर बिथांमोना सोबाय हन्डा कम्पानिया नैबे हन्डा एक्टिभा स्कुटियावहाय। जाय जायनि फेभरेट, कमेन्ट खालाम। हन्डा भेरि स्मुथनो, हन्डाया बिराद स्मुथ गारि जाहैदों। दा बेयाव जाहैबाय बिथांमोननिया नैबे स्कुटियावहाय बिथांमोना डिसप्लेखौहाय आपग्रेड खालामबाय। डिसप्ले स्टाइला फुल डिजिटेल। नायदो नोंथांमोना नै, बेबायदि जाहैबाय नै डिसप्लेया। माबा गारि गेदेद, माने फर हुइलारफोरनि बायदि जाहैबाय नै, स्कुवेर ओमफ्राय स्कुवेर बेबायदि जानायजों लोगोसे बिथांमोना मबाइलखौहाय ब्लुटुथजों कानेक्ट खालामनानै बेवहाय आरोबाव फांसन मोनगोन। मबाइलाव मोनसे एप थागोन जाहैबायनो, हन्डानि मोनसे एप। बे एपनि गेजेरजों आरो गोबां फिचार्स नोंथांमोना मोननो हागोन। बेनि थाव सोग्राखौहाय मोजां मोनो आं बेखौहाय। बैयाव नारलानो आरामसे गबायनाय ओंखारनानै सिट खेवनांगौ मानांगौनि खुनु गोनांथि गैलिया, आराम। डिपुआवहाय थाव सोग्राफ्रा सोनानै हरगोन आरो नै आराम खेवखायो, खेवदो, थाव सोबाय, ओरै मारिबाय आरो बास। गोदान मडेल दै इयो। नै लुक्सआबो सोलायबाय एसे, नै नायदो। स' बे जाहैबाय हन्डा एक्टिभा 125 cc। बे गारिया सेल जासिगोन, मानसिफ्रा बिराद चयस खालामदों बेखौ। लुक्सआ स्टान्डार्ड कालार नालाय। बेनिफ्राय गोबां मानसिनि फेभरेट डिअ'आ गोदान मडेल ओंखारबोबाय। नै देग्लायनि हन्डा डिअ', बिराद गोरा गारि बियो, स्ट्रं बेयो, 125 cc बेबो। नै दा बेनियाबो डिसप्लेया चेन्ज जाबाय, स्कुवेर मडेला फैबाय। नै फुल डिजिटेल बेबो, बै हन्डा एक्टिभानि बायदि एखे फांसन आरो नै। येस, बेबो 125 दे। नै लुक्सआ एसे बिदि बिट होलायनायनि नै बास। बेनिफ्राय सा ओनसोलनि सुबुंफोरा जुदि हन्डानि बाइक, गारि नङाब्ला स्कुटि लानो गोसो जायोब्ला, सा ओनसोलनि होनोब्ला माने सान्तिपुरावबो मोनसे श'रुम दङ बिथांमोननिया। चिरां डिस्ट्रिक्टनि सान्तिपुरावबो मोनसे श'रुम बिथांमोनहा दङ। दा सेम अफार, सेम बेनिफिट, एखेखौनो बेयावबो मोनगोन। बेनिखायनो सा ओनसोलनिया ओरै दादगारि एरिया, थुक्राझार आरो ओरैहाय रुनिखाथा एरियानिया सान्तिपुराव थांनानैहाय बायनो हागोन, बे भुटान गेलेफु रड, बे सान्तिपुर बाजाराव। कालारफोराथ' एभेलेबेल। नै वाइट कालार जायफोरा फसायो, स्टान्डार्ड वाइट कालार। जायफोरा बाइक स्कुटिफोरखौबो स्मुथ सालायनो लुबैयो, लिमोनलायनाय गुरैनो, नोंथांमोना हन्डानि गारि लानांगौ दे। हन्डा कम्पानि, जापाननि, जापान कम्पानि ना हन्डा। दा नायदो, मोनसे गोबां मानसिफोरखौ आं सालायनाय नुदों, बिसिनाव सोंब्ला मिथिगोन बेसेबां स्मुथ। बे जाहैबाय SP 160, 160 cc SP। नायदो, बेबो फुल डिजिटेल, नायनो हागोन, फुल डिजिटेल। बेनि डिस्क ब्रेक फांसनिंफ्रा माने बिराद स्मुथ। नै एभेलेबेल दङ, कालाराबो एभेलेबेल। बेजों लोगोसे मोनसे हेभि गारि, हन्डानि हेभि गारि लानो होनोब्ला नै बेखौ नायदो नोंथांमोना, जायखौ बुंदों हर्नेट। बेयो जाहैबायनो 200 cc, 200 cc। नै बेबायदि आरो हन्डा गारि लायोब्ला स्मुथजों लोगोसे जे नोंथांमोना बेनिफिट मोनो। हन्डा गारिखौ सालायोब्ला माइलेज माने थावा बिराद खम जायो आरो खम थावजोंनो गोजान गोजान सौहैनो हायो। जेरै एभारेज नैबेफोर बाइकआ होगोन जाहैबाय 45 किल'मिटार्स। नै 45 किल'मिटार्सखौहाय माइलेज होयो जाहैबाय। नै नायदो, बेथ' जायफ्रा एसे स्टाइलिशबो नांगौ, स्मुथबो नांगौ, नैबेखौ लानो हागोन, हर्नेट 200 आरो बियो। नै गारिया मा स्पेसियेल बे नैबेयाव? माइलेज। माइलेजआ? माइलेजआथ' 90 प्लास। 90 प्लास, 100 cc गारि बियो, ओमफ्राय माइलेजआनो 90 प्लासनो। बाब्रे बाब, बेखौ थावाखौनो माला सोगोन, माला मागोन, थावाखौनो सोनो बावगोन आरो नै स्टाइलिशबो। नै इक'नमि, जायफ्रा थाव खम जाग्रा गारि नांगौ होनोला, नै बेखौहाय थाबैनो लांफैखादोसो। हन्डा साइन 100, फुल इक'नमि गारि बियो। बेनिफ्राय नैबे मोनथामनि गेजेराव जिखुनु गारिखौ बाया मानो, नोंथांमोना मोनफागोन लगालग फ्रि मोनसे एलइडि टिभि, जाया 32 इन्स। नैबे बेवाइफ्राबो स्कुटि लादों, स्कुटि सालायो। मा स्कुटिया नोङो बेवाइ? डिअ। माबायदि डिअ स्कुटियालाय? मोजां। मोजां, गोरा दा? गोराव सालायदों। सालायनो मोजां दा? नै बिसोरो सालायनाय डिअखौहाय बिसोरनो खोन्थानो हायो माबायदि। आफस'स जायाखै दा लाखांना? मोजांखौनो मोनदों। 125। महायनि बेवहाय नोंसिना महाय? जोंना बिसमुरि, क'क्राझार। बिसमुरि, क'क्राझार बा। नै बेबायदि सारजों मेडामजों बिथांमोनाबो लांफैदों गंसे स्कुटि, हन्डा एक्टिभानो। नैबे सारमोना अफ जेरै होनदों, इजि फाइनान्स होनना बुंदों। इजिलि जादोंना जायाखै सार? जादों। थाबैनो जादों? जादों। जाबायबो दा? औ। नैबे मेडाम मोना, सारमोना लांगोन जाहैबाय हन्डा एक्टिभा लेटेस्ट मडेलखौ दा सार? औ। लेटेस्ट मडेलखौसो लांखागोन दा। बिसोरनि प्रसेसिं जागासिनो दं। नै बिथांमोना लानानै थांसिगोन हन्डा एक्टिभाखौहाय। नैबे बिनानावाबो सार्भिसिं खालामफैदों नै थुक्राझारनिफ्राय। मा गारि होनदों बिनानाव? हन्डा डिअ। हन्डा डिअ स्कुटि सालायग्राफ्रा गोबां दङ दे, मोजां मोनो लेडिसफोरा। माबायदि सालायनोलाय? मोजां। मोजां दा? Comfortable। ओमफ्राय थावालाय? थावाबो मोजाङानो। मोजां दा? बांद्राय जाया दा? औ। नैबे सार आरो मेडाममोननि डेलिभारि जासिगोन नै दा एमएमएइच हन्डानिफ्राय। बेलाय बास, नै गथायबाय। सारमोननि सुइसआ मोजां। नै नायदो, स्टान्डार्ड कालार, आं दहाय बुंदों। मोजां मोनबाय मेडाम? औ, मोजां मोनदों सार। मेडामानो सालायखागोन दा बांसिनै ना? दे, हिनजावफोरनि थाखाय मोजां स्मुथ गारि नालाय बेलाय। नै ओमफ्राय जेरै होनदों टु हेलमेट्स फ्रि, दा हेलमेटखौ मोननै फ्रि होबाय। नै बेलाय हेलमेट मोननै फ्रिखा आरो गासैबो गारियावनो दा बर्थमान बे फ्रि अफार, फ्रिया दं आरो गिफ्ट दे।